मादैनि फिसालानि मा होनोमोनलाय बेखौ दाउ आलु लकेल दाउ सिनामनि बसुमतारी जों मुजिबाय ओइ बन्द जाबाय नै हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि ब्लगखौ नायदोलाय आरोखि ना साननै सानथामसो जालायबायमोन आङो ब्लग लाबोयैया दिनै ब्लग हगारलायबाय आरोखि ना नोंसिनि थाखाय हेलमेटआ अयथासार सिख्रोबखायोलै खावलायखौ एल साइज बिहरदोंमोन आरोखि ना ओमफ्राय एम साइजसो फैदों थेवबो एसे सिख्रुबबाबो जेबो नङा होननानै बे हेलमेटखौ लाखिनाय जादों आरोखि ना ओरै नैबे ब्लेक पेन्टार ओमफ्राय ओरैहाय दङ ददरेजों आंजों दिनैहाय थांसैलाय आरोखि ना बेरायनो लोगोफोर दा आङो बिमादैमोननि न'आव दंफैयो आरोखि ना मा खालामदों आब'? ओमफ्राय मा सोलिदों बेहाय हाबा ना मा बेलाय सोरनि हाबा जेनेबा हाबा आबै आबौनि बार्थडे जोंनि बिबाय दर्शन आरोखि ना बिब'मोननि बिमा बिफा ओमफ्राय ओरै बाजै थाजै बे गासिबो माबा न'खरै सुद्दायो आरोखि ना बे एसे मिलन आरोखि ना बेखौ दा खालामदों गुमैजों आब'जोंहाय फुरा गय खावदों मालायनो आयौ एक्सपार्टखा जोंना गुमैयाबो ओरैबायदि बासिनो हाखाया आरोखि ना ओरैबायदि आखा फाखा हिन्जावफोरनि खामानिखौ ओरैबायदि मावो आरोखि ना देन्जार देलाय मा गानखौ रिल्स बानायो नों मा गानाव रिल्स बानायो औ ओमफ्राय माबा थुम्बुकबो बानायो नामा नों ओरै लोगोफोर दङ जोंना बाजै दुरले आरोखि ओरैबायदि हाफां फां जाखाबाय नालाय जासो आयौ जारलासो जागोन फुरा बिमा फिसा सानफ्रामबो रिल्सजोंनो फुरा माबाबाय थायो टाइम खाथायबाय थायो दा गावबो खेबो ओरैबायदि रोङा लोगोफोर नैबे जाहैबाय जाग्रा आरोखि ना लारि बहायजोब्बाय ओमफ्राय ओरै टिसु पेपारबो आखाइ फुगारग्रा जानानै आखाइ फुगारनो हागोन बेहाय एकबारे मोनफा मोनफा लानानै फुरा आखाइ फुगारनांगौ आरोखि ना बेहाय फुरा लारि फज'जोबगोन बेहाय दा आलासिफ्रा फैथ'वाखै नालाय मादैनि सानै फिसाजोनि जेनेबा न'खरनि फैगोन ओमफ्राय मादैनि फिसालानि मा होनोमोनलाय बेखौ बिहामजो राजकुमारिनि ओरैहाय माबा फैगोन आरोखि ना लोगोफोर माने मादार फादार फैगोन जाहैबाय सान्तिपुराव थायो आरोखि ना गराय गारिजोंसो फैगासिनो दा बिसोरो दा मोनफैथ'वाखै फैगासिनो आरोखि ना नैबे संग्रा खथा मा संखो मारैमोन नैबे मा सबाय आयौ नैबे सबाय जहल जाहैदों मैथा बाथोन बेवहाय ओमफ्राय बै गामलायाव अमा बेदर दङ गासिबो जोगोनार मा ओंख्रि संगो गावसोरसो मिथिसिगौ आरोखि ना ओमफ्राय ओरै दङ दाउ लकेल दाउ लागाव ओरै दङ टमेट' रायजो राजा नोंथांमोन जोंहा थिनामनि बसुमतारीया ओरैहाय मोसानो लाहार फाहार नाथाय आलासिफ्रा रावबो गैया नाथाय बे आलासि फैयैनि सिगां मोनसे मोसानो आखायाव लादों दे होदो दिदो देन्जार बे आर'नाइ गस्लाया अबेयाव मोना नों औ सोरबाया ना बिमायासो बानायना होदों सुथाबना होदों रेडिमेडखा अके सालाखाथियाव अके देलाय मोसाबावलाय फंबाय मोजां मोसादों र' आयौ बैसागुआव साइडआव मोसाग्राया नोंनो फांसनाव साइडआव मोसाग्राया नों नङा होमबा हिनजावफ्रा बांसिन सेल्फि नालाय सेल्फि केमेराजोंसो बांसिन खेबो नालाय सेल्फिखौ ओरै लाना होनांगौ जाहैबाय आंहा मेन केमेराजों खेबा आरोखि ना थेवबाबो सेल्फिजों खेबथारगोन हमहोथारनानैबाबो गाव लायाबाबो र' नैबे डिस्टार्ब खालामफैदों फाग्ला जाबाय बिमा फिसा खेबजादों दिनै फैयै माबा मा होनोमोनलाय आथिमंगला दिनै फैजाफैदो आरो बिदि मोनलायलायदों दा बियो आसलथे गावनिखौ गोसोखांनो ओरै बाव मोसायो हनै नायलाय जन गबनि मोसानाया बिदि जायोनो सेरनि अनजालिनो मोसानाया नोङो दा टमेट'नि बान्था मोनथारगोन दे नोङो बोरै बाजै आं नोंनाव बिराद मोजां साहा बिदोंमोन हा नोंनो आंनि जिउ
आलासिफ्रा फैहांबाय लासै लासै बबे बबे जायगा बबे बबे गामिनि जाखो ना आदि खान्दा आदि खान्दा थफसिया बबेयाव बायनायब्रा बिराद मोजां साथिखायो माथो ओइ बाजै बाजै नोंसिना बाजारा सफैबाय माथो बिमाया सफैबाय नोंना बिमाया सफैबाय खर' मेलेम दासो ओमफ्राय बिदि लोंबाय मा नायदों बोरै जाखो आदै दहायसो आङो स्टार्ट खालामना हरलायबाय दा नैबेयाव लाखिफैलायबाय स्कुटिया जारलालै बोलाय माबालाय दे जय बजरंबली साना जाबाय स्टार्ट जाबाय ओरै रेसा एसे लानो सेफ स्टारखौ बानायना लादो आदै खोनाबाय दे जाबाय दा लागाव लांथारदो बरिया सेल्फ स्टार्ट जायैनि माबाखौ किक लिभारखौ गाहोदोंमोन आरोखि ना मेंलायलायबाय अबेबा लाखिबाथाय सेस बेफोरबायदि आरोबाव गारला केजियाव बेसेबां सामब्रामा दा हा 40 40 थाखा ओरैहाय नै जाग्रा गोदान खुलिलाबायलै क'क्राझाराव पिज्जा हाटनो गोदान जानायनि दखानल' खुलिफैयो दाउ ना मा जाखो बियो दाउ आलु लकेल दाउ बैयो लाब्रा हेल' लोगोफोर जों बबाव बेरायहैनो नागिरदों बेराया यो होनलाय जोंहा यो what's up लोगोफोर I am Tinamoni Bosumurtari yo मुरि जागासिनो नै जाबाय खमाव खासिगोन बे फुरा साइज नुजानाखै बिदैबो दंलायबावोसो दाना बिदै जों ओमफ्राय गावनो हनै साखिगासिनोलायबावो ओमफ्राय जा मोनजाबाय आरो ना बर'नि दाबखाजों फुरा होखावगासिनो आरोखि ना अमा खासिजों लागाव नैबे ब्र'जों आंजोंहाय फुरा एकदबारे पियर अर्गानिक जोंनि फुरा मुंदांखा जौ बेजों फुरा स्रोद लाखुमागासिनो जोंबो हिट जौया आयौ सुपार हिट ओरैबायदि बरियालै बैसागु फैबाथाय फुरा लोंगोन आरोखि ना जोंनि फुरा माबाखौ गारखाया नागारखाया जोंनि फुरा जोंनि फेस्टिभेलसो नालाय नागारखाया बैसागुआव न' सिङाव लोंनायनि मेन रिजना जाहैबाय बे गिदिरफोर दं नालाय जोंबो लोंथिलाबायनो जानला मोनला लोंथिलाबायग्रा नंखाया आरोखि ना माने ओमफ्राय बे सोरिबादनि नालाय जोंबो बरिया गोदै अमाया नै मेजेम ज्लाव फुरा गोगोम दासो खांदो आरोखि ना ओमफ्राय नैबे ना हाबाफ्राव सोरबाफोर संग्रा नांगौबा लांफैनो हागोन आरोखि ना नैबे मादैमोनखौ बिराद गोथाव सङो लेबु होखावथारसै लेबुजों नोंना मा नाममोनलाय आलायस्रि नामा नोंना माथो दहाय खोन्थादों आंनो नैबे थिनाया खोन्थादों नैबे बेनि नामा आलायस्रि होननानै खाजलखौ बिराद दाग्ला फुनो नोङो होननानै खोन्थादों नोंस्रा बबेनिमोनलाय हा मा फुरि आया मिनिबायसो हनै मा जाखो नाथुर नों नाथुरसो सेंख्राय नों ना दैयाव थाग्रा नाथुरसो नङा नोंसो नाथुर ओरैहाय आलासिफ्रा जागासिनो बाबा बोरै जाखो ओंखाम जानायफ्रा गोथाव जादों बरियाखाना बिखुनजोआ अबे होन्दोंमोनलाय एसे खोन्थाहरदो बै आरोखि ना बाजै बिमा जानाय लोंनाय आलासिफोरनि सोलिगासिनो दासो जाहांदों गानजों मुजिबाय ओइ बन्द' जाबाय नै आलासिफ्राथ' जाखांजोब्बाय दाना लास्टआव जोंनिसो आरोखि ना जाबाय ओंखाम